खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। थारैनो बिटिसि बिसायख'थियाव सोरनि राजखान्थि हान्जाया देरहासार जागोन बिसायख'थिया जानो थाखाय आरो बारा गोबाव सम गैलिया बेनि गेजेरावनो फिन आरोबाव गोदानै राजखान्थि हान्जा जोनोम मोनबावबाय बिटिआरआव बिटिसिआ बर'फोरनि आखायावनो थागोन ना गुबुन राजखान्थि दोलोनि सिङाव थांगोन बे थारैनो साननो गोनां जानानै फैबाय। थारैनो रायजो राजाफ्रा सोरनि राजखान्थि हान्जाखौ मदद होगोन। मैया बाक्सानि बरबरिनि बारग' एक्स एनडिपिनि डिजिगनेटेड केम्पआव बे गोदान राजखान्थि हान्जाखौ दानाय जायो। राजखान्थि दोलोनि मुंखौ सुंद'यै एपिबि एबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड मुंजों दानाय जायो। बे गोदानै जोनोम जानाय राजखान्थि दोलोनि आफादगिरिखौ डक्टर अनजलि दैमारि आरो नेहाथारि खुंथायारि प्रदीप कुमार ब्रह्म आरो नेहाथारि आफादारि जगदीश बसुमतारीखौ लाफानानै गासै 28 सोद्रोमाफोरखौ लानानै बे आफादखौ दानाय जादों। बेजों लोगोसे बे राजखान्थि हान्जा दानायजों लोगोसे बिथांमोना फोरमायथिदों दि जोंनि बिटिआर ओनसोलाव मोननै राजखान्थि हान्जा दंखायो थेवबो जों एपिबि एबा अल्टारनेटिभ अफ बड'लेण्ड राजखान्थि हान्जाखौ दादों। जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ बिटिआरनि सुक्तिनि उनाव गासै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोबां जेंना दंबावो। बे दफाफोराव सानजाहा सिमा बारायनाय आरो गुबुन गुबुन खामानि मावनायनि खोथा होदोंमोन नाथाय बेयो जाफुङाखै। खुगायावल' बुंनानै दोनदों गं 60 गामिफोर आरो बायदि बायदि गामिफोरखौ बिटिआर सुक्तियाव सोनाय जाबाय होननानै फोसावदोंमोनब्लाबो नाथाय बेखौ फारबिलिसो फोसावदों। नाथाय सोरखारनिफ्राय बेनि फारसे जेबो रोखा गैया एबा जेबो नटिफिकेसन गैया। दाबो गोनो गोथो थासारियावसो दङ। बेफोरखौ सुस्रांनायनि गोबां जेंना दङ आरो मुंख्लं नखरफोरनि जेंनाखौबो सुस्रांनो दङ। बेफोरबादिनो गोबां जेंना सुस्रांनो थाखाय खुंथाय गोहोआव थानाय सोरखाराबो रावबो गोसो होनानै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै। जायनि थाखाय बे गोदानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड राजखान्थि हान्जाखौ दानाय जादों होननानै फोरमायथिदों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनिफ्राय। अर खामजानानै गोब्राब जोखोम जादों सासे सुबुङा। क'क्राझारनि जयपुर बाजारनि गंसे गलायाव हरनि समाव गिख्रंथाव अर खामनानै गलादारनि बिगुमा मइनुल शेखआ गोब्राबैनो जोखोम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला अर खामनाय समाव गलानि सिङाव दङमोन मइनुल शेखआ। जाथाय जानायखौ नुनाय लोगो लोगोनो जायगानि सुबुंफोरा अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय आबुङै खोमोरजोबनो हायाखैमोन। खुनुरोखोमै गलानि सिङाव थाबथानाय मइनुल शेखखौ दिहुननानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै खौराङाव मोननाय जादों। नाथाय बे अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। आसाम सोरखारनि गासैबो सोरखारि साख्रि मावग्रा सुबुंफोरनि सुतिखौ केन्सेल खालामबाय। जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थाखाय रायजोनि गासैबो सोरखारि साख्रि मावनाय सुबुंफोरनि सुतिखौ केन्सेल खालामनाय जाफिनबाय। जुदि सोरबा सोरखारि साख्रि मावग्रा सुबुंनो सुतिनि इमारजेन्सि गोनांथि जायोब्ला बिसायख'थि आयगनिफ्राय सुतिखौ लानो नांगोन। नङाब्ला रावबो सोरखारि साख्रि मावनाय सुबुङा सुतिखौ मोननाय नङा। बे गोख्रों नेमखान्थिया पन्चायत बिसायख'थिया जोबजासिम थागोन। पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ दासिम फोसावनाय जायाखैब्लाबो नाथाय रायजोआरि बिसायख'थि आय'गआ थाबैनो पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ फोसावनो हागौ। रिपर्टनि बादिब्ला बिसायख'थि आय'गआबो पन्चायत बिसायख'थिनि थाखाय आबुङै थियारि जाखाबाय। बेराफारसेथिं बे पन्चायत बिसायख'थिखौ लानानै रायजोआव गोबां बेले-बेजे सोमजिदोंमोनब्लाबो नाथाय बिसायख'थि आय'गआ जायखिजाया समावनो पन्चायत बिसायख'थिखौ खुंनो थियारि जाबाय होननानै बुंदोंमोन। बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगोनो दासान्दि जों बिटिआर ओनसोलाव बिसायख'थिनि गुदुं बारहावा बारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। गुदुं बारहावाजों लोगोसे सानफा एफा मोनसे दोलो नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव जयनिं जानाय हाबाफारिफोरा ओनसोलाव मैखोमै सोलिगासिनो दङ। बेबादिनो मैयानि सानावबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मतामबिलआव इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। जेराव बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गासै सा 60निबो गोबांसिन सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए चिरन बसुमतारी, मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै बिथांमोनखौ बरायदों। बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरखौ बिगियान बिथिङाव जौगाखांहोनो थांखिजों बिटिआर सोरखारा गुबुन गुबुन फरायसालिफोराव स्पेस लेब बेखेवनानै होनाय बायदिनो मैयानि सानावबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय ग्रामपुर गोजौसिन फरायसालियाव मोनसे समनि बारग' बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मेटियास टुडुनि गोसोखांथियाव मेटियास टुडु मेम'रियेल स्पेस लेबखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बेबायदि स्पेस लेबखौ बिटिआरनि गासै 40 फरायसालिफोराव गायसननाय जागोन आरो बे स्पेस लेबनि गेजेरजों फरायसाफोरा बिगियानजों लोगोसे अख्रांमा बाथ्राफोरखौ गुवारै मिथिनो मोनगोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।